Good morning, logoफोर. दिनै उदालगुरि बेहेरगावआवहाय लास्ट नाइट गाबोन थांगोन जों nagrijuli सानथामनि थाखाय. ओमफ्राय जि खस्थ'यैसो सखाबाय थादों माथा बायजोबदों आग्रा. ओमफ्राय मैया आबौआ मुलिसो बायना हरखादोंमोन आरोना मोजां मोनासै आं हरसे बुजिना उन्दुनो हायाखै माथानो बायजोबनाय. बेनिखायनो आब'आ होनदोंमोन आब'आ माने दिनै भैरबखुन्द थांना मा बेरायहोनो होनदोंमोन आब'आ. ओमफ्राय आं बुंबाय थांला दोननानै आब'आथ' रौतानिसो थेवबो फैनो नागिरदोंमोन आरो. ओमफ्राय माथो बायनायखाय थांला होनबाय. ओमफ्राय आंना माथोआ मोजां जाहैखाय आब'आ डक्टरनाव लांनायदों जि बायो आं मुलि जानांगौखायनो कफ सिरापखौल' जेन तेन जादों आरो टेब्लेट सेब्लेट जानो बायो आं उन्दैनिफ्राय बिराद मुलि बिजिजों देनायखायनो बाग्रा जाबाय. ओमफ्राय दा आब'आ आंखौ रुमाव लांनो फैगोन उदालगुरियावहाय फार्मासि नायनाय जायोना डक्टरनाव नायनाय जायो मिन्थिला थांगोन आरो जों. ओमफ्राय मैया स्ट्रक खालामखांनानै हौवासाफोरा जि मिनिदों आंखौ औ माथोआनो मा एसे गिदिर एक्ट्रेस जानानै ओजों माने आं मा जाना दं. ओमफ्राय जों थानाय लाहानि खाथिनि बिसोरनि न'नि रिलेटिभ जायो आरोना बिस्रा साहा लोंनो लिंदों सिख्लाफोरखौ गासिखौबो. ओमफ्राय मर्निंनि साहा लोंना लानोसै ओमफ्राय आब' मोनफैबाथाय उदालगुरि थांनोसै. जि मोजांनि बिबारा जों जायनि न'खराव साहा लोंनो फैदों बिसिनाव जों साहा लोंनो फैदों न' खाथि साहा लोंग्रा पार्टि. आङो बांसिन लोङो आब'आ लोङालै. दिनै लास्ट डेआवबो आयं लाहानाव ओंखाम जालायनोसै नै बानलु देदों जोंहा मेन'काया जुलि बेरुआ बाथोन देदों दालि रुदों मनिलाया ना एवफ्रामदों. डक्टराव थांसै दा जों उदालगुरि. हस्पिटाल हस्पिटाल होनबानो बाग्रा जाबाय आं. नै डक्टराव नायजानो थांगासिनो दं. लिरना होबाय लानोसै आरो थांनोसै. मान खस्थ' दाना सरकारि हस्पिटालाव नायजानाया. बेयो जाबाय आब' लाहानि न', आब' लाहानि फंबायनि न' आरो आब' बिमा बिफा थानाय न'आ आरोबाव मा बाबा थानाय न'आ बेलेगबाव. ओमफ्राय आरो गुमै लाहानि न'आथ' रौतायाव सैमा फिसा. माथा माब्रै बिनाना हानियाबो बेबायदिनो खालि आब'दो आंदोल' जाना थांनोसै. मोनफैबाय जोंना कफि आरो फ्राइड राइसआ जानोसै जों दा आब'दो आंदो. सिख्लाफोरा ओंखाम जाबायनो आंहा फ्राइड राइस जाबाय आब'दो ओमफ्राय मेथाइ लादों नै हौवासाफोरनोबो हिन्जावसाफोरनोबो लांसै आरो. जाबाय गथ'फोरनोबो मेथाइ लाबाय दा थांगासिनो दं मुलि लानो मुलि मोनसे मोनाखै. ओमफ्राय मलावबो हाबनोसै दसे आब'आ मा मा लायो नायनोसै. मैयाथ' खावसे लाखाजोबखाबाय जोंहा इमार्ट हाबनोसै. फैसा होबाय थांसै. आगे गेरेम सिंगार प्लास साउन्ड अपारेटर. गथ'फोरनो मिथाइ होफैदोंमोन आरो मिस्थि अमा एवनो नागिरदों मालाय सासे गोथाव गोथाव नै बयलार. मोनफैफिनबाय आब'आ थांसिगोन आरोबाव थांसै आं. आब'आ थांबाय रुम मोनफैबाय ओंखाम जानोसै एसे बाखिफोरा जाना उन्दुजोब्बाय. जों थानाय लायनि आयंआ लोमजादों आरोना ओमफ्राय फार्मासिनि डक्टर फैबाय ओमफ्राय उनाव जोंखौ लिंजोब्बाय आरो हमथा होननानै. उनाव आंथ' हमथायासै भिडिअ खालामबाय ओमफ्राय जुरिदोहाय पामफ्लियाबो हमथाबाय आरो जि मिनिथावना मानसियानो बेसेरा. ओमफ्राय जोंहा दिनै लास्ट नाइट उदालगुरि बेहेरगाव ना भेरगाव. ओमफ्राय जों रेडि जाबाय किटलियाबो रेडि जाबाय. आं दिनै बेलेग दख'ना गानदों ओमफ्राय खानायखौ आगोलाव गिदिरलाय होदों आं खानाय देलाय रोंथारा. फार्स्टआवनो जोंना गान दंना दिनै लास्टआव रेडि जाबाय आरो थांसै ना थुदो. बिदि लानोसै बेगासो जोब्बाय जोंहा नै
ओमफ्राय दिनै 9 नभेम्बर 9, 10, 11 सानथामनि थाखाय जों थांगासिनो दं नागरिजुलि बेफोर रेडि जाबाय दा जों थांनोसै लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै